थांदे दे मोजाङै मोजां दं खोमाहाय थांदे हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर सफैबाय जों गोसो बायदि माने गामियाव जोङो बैसागो जाबाय ओमफ्राय नै दिनैसो फैनो रोंबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय फोजोंनानै गालांखादोंमोन आरोना जोङो अन खालामना गालांखादोंमोन ओमफ्राय नै लोगोफोर हालोदा नायदो नै बेवहाय आङो दाखोर सावदोंमोन एग्लुंजोब्बाय आरोना ओमफ्राय नै दाखोरा थाइजौ बिफां दं नालाय दाखोरा नायदो नै आयै गोखै सिन्थाय मा खालामनानै दोनखो एसे मोजां जाबायमोन मैथाया आंना नै फुलाबो रोदोमखांनानै थाजोब्बाय नै दाखालि थांबा बांद्राय गिदिर नङामोन आयै जाय मोनसेबो बुस्थु गैलाहाय थैगोनसो 1 2 3 4 5 6 7 8 ना ओरैबा मा दांनानै दोनखो आयै सेस खालामजोब्बायहाय सबाय बिमायाबो देरबायमोन नै सबाय बिमाखौबो हाननानै जाबावबाय बाबा दै अन खालामनायलाय बेखौ आथिं सुबाय गोजोननायनि आथिं सुबाय आथिं सुनानै लाबाय नै लोगोफोर एसे थान्दा मोनथोंसै आरोना दै अन खालाम दै अन खालाम ओमफ्राय लोगोफोर नै जोंहा पेर'दासो गैला आरोना माने दरजाखौ मोजाङै फांलांदों होनना बुंखादोंमोन थ' मारै जाखो ना मावजियासो बोखोनानै अरनानै लानानै थांखो ना मा मिथिला आरोना लोगोफोर माने जों थांनायनि सिगां आदार दै जगार खालामनानै बे जायगायावनो गालांदोंमोन आरोना लोगोफोर दा गथ' सानैया दुखु आरोना बिरलांजायै माने मासेल'खासैमोन दा आरो गोमा जाबावबाय आरोना गासिबो थिग थाक दंजोबो ओमफ्राय जोंहा बे पेर'दाल' गैला आरोना मारै मा जाखोथाय बिराद आथुर जायो आंबो मोजाङै खालामनो रोङासै आरोना नायनो रोङासै ओमफ्राय लोगोफोर सिन्थाथार होना ज्राब गारनानै नै खामानियाव मुखुब जाफिनलायबाय उफाय गैया स्टेप बाय स्टेप मावनांगौ जायो जिहेतु बिमा जाबाय नै गाननानै जोमनानै थांबाय आरो फैबाय बेखौनो बे आरोना हिन्जावफोरनि खामानि नालाय लोगोफोर बिदिनो गाननाय जोमनाय सुनाय बेफोरनोसै आरो लोगोफोर नै आलासि जाहैनायनि बान्थाया बैसागो जानायनि बान्था आरोना लोगोफोर नै सुनानै लाखांजोबलायबाय आं बोरै दोननो नङा होनबा माने मेंनाय अबस्थाबाबो सुनानै लाबाय आरोना आङो दा माने लामबावनांगौ दङ सान्दुङाबो बारा गैला उफाय गैला आरोना अब्लाबो माने आङो सुबाय दोननो बानानै आरोना लांनानै लाग्रोनोसै ओमफ्राय नै लोगोफोर आंनि मुदुफुल बिफाङा माब्लाबानो आंनि जौसिन जालांबायहाय लोगोफोर ओमफ्राय आं बिराद गोजोनबाय नै नायलाय आंनि जौसिन जाबाय आरोना बे मुदुफुल बिफाङा ओमफ्राय गोजोननाय मोन्दों आरो आङो नै लोगोफोर बियो फिथाइ ना आंनो फिथाइसो नांखागौ ओमफ्राय बिराद गोजोननाय मोनबाय आं बिराद जोथोन लादोंबो बे बिफांखौ फेदेरनायावहाय ओमफ्राय नै दा फिथाइ थायबाय आरोना लोगोफोर थायोना थायाथाय गुदियाव आङो माने दाखोर साफात माबा माबि दावदै बिखं मैगं दाखोर बिदि होयो आरोना आङो ओमफ्राय बिराद मोजां जादों आरोना सेहेराया नायलायनो मोजां जाथारदों सेहेराया ओमफ्राय नै लोगोफोर ओरैबो एसे दाखालि रानदब रुनदब जानायफोरखौ खनलाबायना गालांदोंमोन नालाय ओमफ्राय नैबेखौहाय लामस्रांनानै दोनदों आरोना सान्दुङावहाय ओमफ्राय लोगोफोर नै गासिबो एकदम दाखोर दालामोन अबस्था खाराब खालामदों आरोना नै लोगोफोर ओरैनि साइडनिखौबो मैथाखौ बिदिखौ जानानै दोनदों मोजां जाबायमोन आरो ओमफ्राय नै लोगोफोर साननै सानथामनि दाखोरा बुरजा जानानै दंमोन आरोना ओमफ्राय सिबस्रांजोबनानैहाय सावबाय आरो आं दाखोरखौ नै लोगोफोर दहाय सुनाय जिखौ आङो लामस्रांजोब्बाय माने आङो बेखौ फोराननानै दसे रेस्ट लादों आरोना लामस्रांनानै लाजोब्बाय आङो अबस्था गैला नै लोगोफोर बिदिनो हारा मुरा खालामजोबो आरोना बिराद गेरेमसा जाबायमोन बियो हारा मुरा खालामजोबो बिदिनो ओमफ्राय नै ओरैबो फिसाजोनि दख'ना आंनि दख'ना जोंफिनलायबाय नै अरा जि मोजां खामखादों गोरान गोजा नालाय लोगोफोर नै बिराद मोजां खामदों दिनै फुलनि अबस्थाया नायदो लोगोफोर दाखालि माने आङो थांनायनि सिगां गायनानै गालांदोंमोन आरोना रानख्रावजोब्बाय आरो अबायाहाय फुलाबो दावस्रि फुलाबो रानलांबाय आरोना नैबेनि अबस्थाखौ बिराद खाराब खालामखाबाय नै बेखायनो बिदि आङो होथे होथा दोनलांदों आरोना नङाबा बेबो जोबनानै थागौमोन लोगोफोर नैबेखौबो होथेनानै दोनदों बिदिनो मैथाफ्राबो बिदिनो आरोना नैबेल' थादों आरोना नैबेल' आङो एकदम दै सारना लानोसै आरोना लोगोफोर पाइपजोंहाय ओरै पाइपखौ
एसे दै सारना होनोसै आङो थान्दा मोननानै दै लुना होनोसैलाय नै लोगोफोर एकदम रानख्राव रानसि जाजोबदोंमोन नै बोरै नै बेफोरखौबो सेस खालामजोबदों खालि नै गोजान गोजान थाबाय आरोना बे बुस्थुआ नै बेखौथ' फोजोबथारबाय नै बेयावथ' गैला मोनसेबो फांलांफिन गोरायै फांलांफिन राननानै थाजोबदोंहाय अबा अबा रानज्रिवजोबलायबाय गोजावोसो अबा अबा होजानाय नङाहाय साफायलाजोब्बाय हाय दाउआ आं रागायानो मा मोनबायसो जि मोजां बारदों बेवहाय मिक्स कालार जाबाय दे फुला गुफुर आरो पिंक कालार जाबाय बेवहाय जबाया इस साइज जाबाय हिबिस्कास लोगोफोर थारैनो बे भिडिअआ 19 एप्रिलनिमोन जेब्ला आं गामिनिफ्राय बैसागु जाना फैदोंमोन थ' बे भिडिअखौ बानायदोंमोन बानायनानै माने इडिट खालामना दोनखादोंमोन ओमफ्राय माने आङो बावसिया जाबायहाय लोगोफोर बावनानैनो आङो बे भिडिअखौ माने आपल'ड खालामनो रोङाखैमोन थ' दिनैसो आं आपल'ड होनाय जाबाय बेयो माने मेम'रि जानानै थाथोंसै बे हिसाबै आरो बे कारेन्टआव नांहैफ्लांदो ओमफ्राय लोगोफोर ओइदिनखालि जोङो माने डाइरेक्ट उइंगारजों फैदों नालाय गामि टु क'क्राझार थ' जोङो माने 8थायावनो ओंखारबोदों बे हिसाबैनो माने जोङो थाबै सफैदों 10:30 बारदों ना मामोनथाय टाइमा बेबायदि आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दा माने फैनानै नुफैबाय ओरैबायदि दाखोर दाला ओरै रानख्राव सिख्राव जाजोब्बाय फुलटाबफोरा थ' बेखायनो जल्दि माने आङो खामानि मावस्रांखांनानैहाय एसे थाजिम मोनथोंसै होननानै आङो फुलफ्राव दै लुस्रांबाय जिहेतु आङो मोजां मोनो फुल गायनो बिदि रानख्राव रानसि सहायनो हाया आरोना लोगोफोर थ' बेखायनो आङो पाइपजों माने लुस्रांजोब्बाय आरो जेराव आं मा गायदों बेफोराव गासिबो दै लुना होबाय नोंथांमोना नुखाबाय नै माने फिसालायाबो एसे हेल्प खालामफादों मानो होनब्ला जोंना पाइपआ लिक दङ थ' रेजेरलि बिनि थाखाय आं फिसालाखौ हमहोदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै ओरै फारसे दाउ दङ जिहेतु ओरै खिनानै दोननाय दंमोन नालाय लोगोफोर एकदम ओंखायनो आङो माने साफा सुफा बे खामानि मावनायजोंनो लोगोसे ओरैबो मावफाखानोसै होननानैहाय माने आङो ओरैथिंजायबो सुस्रा सुस्रि खालामदों आरोना लोगोफोर ओमफ्राय फिसालायाबो एसे हेल्प खालामबाय ओरै फिसाजोआ एसे हारसिंनो बिदि गेलेनाय हुदा दङ नालाय लोगोफोर बांद्राय डिस्टार्ब खालामा गाव हारसिंनो माने गोसो बायदि खालामो गेलेयो थ' फिसाजोआ गेलेथ'दोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरै माने पेरट गोमा जानायनिबो सिन्था आरोना लोगोफोर ना गावसोरसो मोजाङै मारिलांनो रोङासै ना बले मावजियासो बोखोनानै लानानै थांखो हमनो हायासै आरोना लोगोफोर जिहेतु मावजिबो फैयो नालाय जोंनाव थ' बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय माने भिडिअ आपल'ड होनाया लेट जाबाय बहुद लेट जाबाय माने दिनैसो आङो बे भिडिअखौ नायसननानैहाय ओरैनो टाइम लस जाहाथे जाया बेनि थाखाय आं इडिट खालामना दोनखानाय हिसाबै आं नोंथांमोननो आपल'ड खालामना होबाय आरोना लोगोफोर नै बिराद खामानि जायो आरोना लोगोफोर मानसिफ्रा साननो हागौ ओरै खामानि गैया खिन्थु फेमिलि हिसाबै खामानिया थाखाथारो लोगोफोर थ' नोंथांमोननो आं मा मावदों आंनि खामानिया मा बेखौनो आङो शेयार खालामबाय लोगोफोर नोंथांमोना बरिं मोननो नांला भिडिअखौ दा जेसे हागौ एसे आङो शेयार खालामबाय मेंनायनि गेजेरजोंब्लाबो भिडिअ बानायनानै आरो ओमफ्राय लोगोफोर नैबे बानलुआ मा होनो एसे बिबार लाहांबाय बेखौ मार्चनि 22आव गायदोंमोन आरोना नैबे बानलुखौहाय बेखिनि देरनानै बिबार लाबाय आरो ओमफ्राय बे फांसे ओमफ्राय नैबेवहाय फांसे सिगांनि ब्लगफ्राव खिथाखांबायमोन नामा नैबे मोजांमोन दालाया ओमफ्राय नै गाबाय आरोना लोगोफोर नैबेबो फांसे बेबो बिबार लाहां जाबाय फिसा ओंखारहां आरोना बेनाबो मोजाङै सिनायनाय नंला नोंसोरो फांनै जाबाय ओमफ्राय नैबे फांसे बेबो बिबार लाबायनो लोगोफोर एखे गायनाय एखे फुलिमोन बियो बिबै लाबोनाय बेजों फांथाम ओमफ्राय नैबेबो दङ लोगोफोर बेजों फांब्रै बेनियाबो बिबार जाबोसिगोन आरोना ओमफ्रायहाय
नैबावबो दङ बेबो फांसे बेबो बिबार लाबायमोन सिगाङावहाय दाउआनो माबादों आरोना नै लोगोफोर बेनि लोगोफोर फांबैसे जाखो फांसे फांनै फांथाम फांबा जाबाय आरोना लोगोफोर आङो दाबो दुगैयाखै मानो होनब्ला आङो दुगैबोखादोंमोन ओमफ्रायहाय मा होनो जोङो माने 8थायाव गारि गाखोनानै 10:30 सफैदों आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय मा होनो फैबाय एकदम बिदिनो गिसि जिफोरबो दंलाबायोमोन लामस्रांबाय दैस्रांबाय ड्रेस चेन्ज खालामनानै माने ओंख्रि ओंखाम संबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जाबोनायबो जायाखैमोन नालाय ओमफ्राय न'निफ्राय एसे ओंख्रि लाबोखादोंमोन मैथाजों नाजों ओमफ्राय आलु भाजा बानायबाय ओंखाम जानबाय ओमफ्राय जाबाय दसे माने एसे रेस्ट लाबाय आं रेस्ट लानानै बिदिनो जि जोम सुस्रांबाय सिबस्रांबाय बेनि उनाव नै दा फुलफ्राव दै लुस्रांजोब्बाय आरोना लोगोफोर माने न'आव मानसि गैयाब्ला बिराद बोरैबा जालाबायनानै थायो आरोना जिहेतु आंना दाउबो दङ नालाय थ' जेबो नंला बेखिनिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय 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 बाय